खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 सेप्तेम्बर 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन, गुबुननि गोसोआव दुखु होफ्रांनो हागौ, सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, गोसोआव दिनै जिंगाया बांद्राय जागोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ, रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, गुबुना नाथाय खहा खालामनो नाजागोन, न'खराव अननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोआव जोबोर आला खाला साननाय फैगोन, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोनि जिंगाया बांगोन, गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ, गोजोननायनि आंखाल जागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन, नाङा फाङा खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, समाजाव मान मोनगोन, सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन, खुसिनि आंखाल जागोन, जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथेयानो गाहाम, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन, गोजोननि आंखाल जागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां नङा, बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ, न'खराव अननानै फैगोन, समाजाव मान मोननो हागौ, गोसोनि साननाया देबार नांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा, सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो गोब्राब जागोन, गोसोआ दिनै जोबोर दरसि जागोन, लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन, फरायसाफ्रा अदेबानि गोसो दुंगोन आरो फरायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो बाख्नाय जानो हागौ, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गोबां बिथिङाव मोजां खाबु फैनो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, समाजाव मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गोजोननाय गैयै जागोन, जेरावबो फेलें जानो हागौ, बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हानाय नङा, माबा मोनसे गाज्रि खौरां मोननो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन मोनगोन,
गोसोनि साननायफ्रा नाथाय देबोरबो नांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां सुथुरखौ फेजेननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुनजों मान होजागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव गोदान बोलो फैगोन जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैगोन मोजां आरो गेबें साननो रोंगोन देहाया मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा नाथाय देबोर नांगोन रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय सांग्रां जानांगोन हरखाबै जाब्रबथायबो जानोबो हागौ नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सुथुरनिफ्राय सांग्रां जानांगोन गोसोआव जोबोर नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आरो गोबां धोन मोननोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंसारगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोजोनै थानो हागोन बयखौबो मोजाङै नोजोर होनो रोंगोन गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि बांगोन मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि अनसायनाय आरो हेफाजाब मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।